आमिथ' आइजे बर'नि जेन'बा जोङो बासुगाव बांगालदबा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बिनिफ्राय फैदों जोङो दा जोङो फेमिलि लाना फैदों जोङो जयैनो जादों मोजां मोनदों जायगाखौ जेन'बा पिकनिक स्पटआथ' मोजां बिराद मोजां समायदों आरोखि जयै जादों गासिखौबो इन्जय बानायनो होदों आरोखि इन्टारेस्ट लानो होदों बे जायगायाव जों गाज्रि मोनाखै आरो बे पिकनिक स्पटनि मानसिफोरखौ जों गाज्रि मोनाखै मोजां मोनदों आरोखि जोंनि चइस जानायानो जाबाय बे बैग्रि बिफां बारि जेन'बा दै खाथि स्लुइस गेट दं बेफोरखौ नायनो मोजां नुनानै बेफोरखौनो जों बेयाव इन्जय बानायफैदों आरोखि बेखौथ' आं मा बुंनो जेन'बा फैनोबो हागौ सोरबा जेन'बा गोदान बोसोरखौ बरायनोबो फैनो हागौ गाबोन जों दिनै जेन'बा गोजाम बोसोरखौ बिदाय होनो फैदों बेफोरबायदि गाबोनबो फैनो हागौ बेफोरखौ जों जेबो साना आरोखि फै वेलकाम मोजाङै जानानै थांदों गाज्रिल' दाजा बिनि थाखाय बुंनाय थाबाय आरोखि आङो बाव बे जोङो दतमायै बोसोरनिफ्राय फैदों फेमिलि लानानै आङो नुबाय फार्स्ट फैदों फेमिलिनि माबाजों जोबोद मोजां मोनदों बे एरिया बिनिफ्राय ओरैबादि बे एरियाया माबा खुनु माबा गैया माबा पुरा निट एन्ड क्लिन बे जायगाया बिनिफ्राय आङो गोदान बोसोरनि माबा फेमिलिजों फैनानै जोबोद मोजां मोनदों समायनाखौथ' दा बुंसै बिनि जायनाखि सारिगिदिं भिउ बिराद मोजां बाव फेमिलि स्पट बियो बे मोनसे मोजां माबा नेट एन्ड क्लिन जायगा बियो दै जिरि जिरि पुरा बोहैबोनाय बे बिराद मोजां मोनदों आरो आं जोबोद मोजां मोनदों आरोखि जोङो जायगाखौ फैनानै एसे जेनेबा बैग्रि बिफांबो जायराब दङ मोजां ओमफ्राय जेनेबा ओरै दालांबो दङ उन्दैफोर गेलेग्राबो दङ जों जोबोद मोजां मोनदों आरोखि फेमिलि फैदों जोङो मोजां मोनदों जोङो दतमा क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोङो दतमानिफ्राय फैदों आरोखि डिस्ट्रिक्टआ क'क्राझार जोंना मोजां ओमफ्राय बिदिनो एसे जेनेबा जायगा खल एसे मोननैसो मोनबावबा मोजां दाबो खलाबो दङ आरोखि ओमफ्राय जेनेबा मानसिफ्राबो सोरबा बिदिनो मबाइलाव इउटुबाव नुनानै जेनेबा फैनो मोनैफ्रा लुगैयो फैथों मोजां आरोखि फैनांगौ जोंथ' जोबोद मोजां मोनदों जोंबो नुफेराखैमोन जोंबो मबाइलाव इउटुबावसो नुदोंमोन आरोखि जेनेबा जोंबो थांनिथ' नायनि होननानै दा जोंबो फैनानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोखि दा मानसिफ्राबो बिदिनो सोरबाफोर फैनो मोनैफ्रा बिदिनो मबाइलाव इउटुबाव नुनानै जेनेबा जोंबो नायनो थांनो बिदि साननाय थायोना फैथों आरोखि बिराद मोजां फेमिलि लानानै फैनो थाखाय जायगायाबो बाउन्डारिया गुवार मोजां आरोखि दा बिदिनो एसे जेनेबा उन्दैफोरनि थाखायबो फेमिलि फैयोबा गेलेग्रा माग्रा जुला जुलि एसे होबावोबा मोजां आरोखि बेखौनो सानो आरोखि जोङो औ दिनै 31 डिसेम्बर गोजाम बोसोरखौ बिदाय होनो दाब जायगानिफ्राय फैदों जेरै बङाइ गवालपारा पाठशाला बेफोर साइडनिफ्रायबो फैदों दिनै बेनिफ्राय क'क्राझार बे साइडनिफ्रायबो फैदों दा गिबियावनो आं खावलायनो लुबैदों बयनिसिमबो जोंहा गोदान बोसोरा फैगासिनो गाबोननो जोंहा 2022 मायथाइनि जिहेतु 1 जानुवारि दा बेयाव आं बयखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो बयखौबो बरायबाय इक' टुरिजमनि जानानै आरो लोगोसे गोजाम बोसोर बे गोजाम बोसोरा दिनै जोबथा आरो बे जोबथा सानाव खोब गोजोननाय मोन्दों जोंनि बे इक' टुरिजमाव बयबो रंजाफैनानै जे गोजाम बोसोरखौ बे बिदाय होनो बयबो साखाफारा जादों आरो जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनाय दा बे हाबाफारिखौ जोङो लोब्बा लानानै जोंनि बे पिकनिक स्पटआव जोङो जौ आरो फेग्रा बेसाद मुवा बाहायनायखौ जोङो एसेबाबो स्ट्रिक्टलि खालामदों गासैखौबो हाजोबाबाबो जोङो प्रसासननिफ्राय हेफाजाब लादों आरो जोङो आसा खालामदों जे जोंनि बे एरियायाव बा गोजाम बोसोर बिदाय होनायाव जे रावबो जिउ खोमानाङा जों बेखौ नोजोर होनानै दायो जों स्ट्रिक्टलि पिकनिक स्पट निजोरा इक' टुरिजमनि जिहेतु जोंहा सोद्रोमाफोर दं भलन्टियारफोर दं जयैनो जों बेखौ मोनसे स्ट्रंलि आखायाव लादों आरो जाहाथे जेबो जोंनियाव माबा जाया आं बेखौनो खावलायनो लुबैदों गाबोन जोंहा 2022 मायथाइनि जिहेतु 1 जानुवारि हेपि निउ इयार होननानै बुंदों जायखौ दा बे समाव आङो बयखौबो लैहोर फैनानै जे जोंनि बे निजोरा इक' टुरिजमाव पिकनिक जाफैनो थाखाय खावलायदों आङो रंजानो थाखाय खावलायदों जे गोजाम बोसोरखौ जोङो बारहोहरनानै गोदान बोसोरखौ जोङो रंजा बाजायै बरायनो थाखाय आङो बयखौबो खावलायदों।